Hello logofer. Nah, yang kelewat जोंहा फटैनो दैमा फिसा. Oh, फटि बाजां. Ini भाले dolai gawat. Nah, गाइखेर होफैदों आबैया. गाइखेर बान्दा लायो आरोना होफैदों. मामि गोलैगोन. फंबाय हनै माइदि थिखोना लांफै. गोलैगोन. मामि फटैनो गोलैगोन. लाबो आं लानोसै. दसे ल'खा थाबायना थांनो हायोना? नै आबैमोननाव हाबफैबाय आरोना PWD कल'नियाव बिसिनाव दसे हाबनानै ज' थांसै आरो फटैनो. नै आबैमोननिफ्राय ओंखारबाय आरो जोंहा फैयासै माथो थाबोबाय. नै FCI गुदाम लोगोफोर बियो. बिथिं थांसै आरो जों ज'नो थाबायनानै बयहाबो सिगां आंहा उन आरोना. आबैयालाय? आबैया? आयंआ मामि? थांसै आरो जों थाबायनानै ज'नो फटैनो थाखाय. बावलायलांबाय आङो मानसिखौ. बारस'खादों गारि गैया मामि. हाब बेहाबो माला ओंखारनानै फैखो राजा? बेखौदां लोंनानै गोलैखो ना माबानानै गोलैखो मानसियानो जिउआ दंना गैला? हो? हां लादों? ए वाल होजोबसिगोनदां बेखौ ना? गोबाव जाबायमोन ना फैयैया बिथिं. दाखालि फुजायाव फैनानै फैजायासै बिथिंजाय. नै मोनफैबाय आरोना. लायनानै गोलाव थारदों. बर'लैनो गोलैयाना. नै लाइना बेसेबांबा गोलावमोन आरोना लोगोफोर. नै गथ' गोनांखाय सिगां रायलायग्रोनानै हाबग्रोबाय आरोना. सिगां होनो मोनबाय. थाब होनानै फैनो मोनखांबाय जोंहा गथ' गोनांखौ थाब होनो मोनबाय. भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर. बाय बाय.